जोंगा मागा गानाय बहानि aku menciptakan जोंगा मागा गानाय बहानि aku menciptakan नोंथांमोननि हारिमु दिन्थिफुंनाय आयदायाव मेथाइ रोजाबगिरिनि गोनांथि जादों नामा? गोनांथि जादोंब्ला लिंहरनो हागोन देरहासार नार्जारिखौ। नैरोजा 16 मायथाइयाव मिरु एबसुजों खुंजानाय देंखोमु 1-2-3नि मेथाइ खननाय बादायलायनायाव सेथि बान्था मोनगिरि देरहासार नार्जारिखौ हारिमु दिन्थिफुंनायाव मेथाइ रोजाबनो गोनांथि जायोब्ला नोंथांमोना हांख्रायहरनो हागोन। नोंथांमोननि हारिमु दिन्थिफुंनाय आयदायाव मेथाइ रोजाबनानै दिन्थिनो थाखाय साखाफारा जानानै दं देरहासार नार्जारिया। थांनाय 2016 मायथाइयाव बिजनी उलुबारियाव जानानै थांनाय मिरु एबसुनि 48थि बोसोरसालिया जथुम्माजों खुंफुंजानाय देंखोमु 1-2-3 बादायलायनायाव बाक्सा जिल्ला एबसुनि जानानै बादायहैनायाव देरहासार नार्जारिया सेथि बान्थाखौ मोननो हादोंमोन। नोंथांमोननि बायदि रोखोमनि हारिमु दिन्थिफुंनाय आयदायाव मेथाइ रोजाबगिरिनि गोनांथि जायोब्ला नोंथांमोनहा देरहासार नार्जारिखौ 7399394259 आरो 8812852358 मबाइल नम्बरनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन। गय गायग्रा आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। थापा नार्सारियाव मोननो हागोन जाखांफु लाइमोनफोरजों बानायजानाय हाजो आरो हायेनावबो गायजानाय अर्गेनिक गय फुलि। थापा नार्सारियाव अर्गेनिक आदबजों बानायजानाय मोजाङैनो खिलिखांनाय गासै 20,000सो गेरेमसा गय फुलिफोर दं। बारा नङा, फांसेयाव 60 रां होनानैनो नोंथांमोना गय फुलिखौ बायना लांनो हागोन। बुरजा लाङोब्ला खमायनायनि सुबिदाबो मोननो हागोन। थापा नार्सारिनि गुबै थङा क'क्राझार सहरनि सानजा फारसे थानाय बावखुंग्रि हाजोजों नांजाबनाय हरिनागुरि गामि हाथाइनि साखाथियाव। बे अर्गेनिक गय फुलिफोरखौ लांफैनोब्ला नोंथाङा 8011837272 नङाब्ला 9707460226 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामहरनो हागोन।